हेल' लोगोफोर नै आं मैगं खानो नागिरदों दिनै मा होनो बेखौ मैथा सिख्ला होनो ना मैथा गोजा होनोथाय न'आवनो दङ बिफां फांसे गिदिरनो बेखौनो आं खागोन आरोना नैबेलाय बेनो नाजों जानो नागिरदों आरोना आं ना सारना लायदोंमोन एसे मोनबोदों दिनै जेयाबो जिजोब्बाय खुनुरुखुम बोथिसे होनसाबजायो सानैल' नालाय दा बिदिबा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो ना मा होनो लोगोफोर चल' नैबेलाय बेनो बेखौ खागोन गासिबो गोजा गोजाखौ बस' बिजौखौ बस'बासो नों दालाय ओंखारो नालाय आंबो डिसकसोना खाफेरा आयौ बिराद लिमोनोलै माथो लिमिननायखायनोथ' जानो गोथाव जायोब्रा नाजों अयथासार लिमोनो माथो नै मागोना ना सारनानै लायदों बेजों जानोनो ओरैजाय खर' साखै आरो गायना होबावहाय नोङो नोंना बोरमाया ओरै फैखायाना आंना जेरैबो गिदिंजोबो बैखौ ओरै ए बैयाव हावासि जागोनदां बिराद लिमोनोलै माथो बेवहाय दंखायोमोन बैथिंजायनो माबा रोदोमफिनदोंमोन ओमफ्राय दै माबाजों फैहैदों आंनानो जेरैबो लामा दं नालाय एकदम बोरमाया माबाजोबो आंनि बायदि बेंथेथारनांगौ नोंना लामा सेरजों दस्राफोरनिबो फैयोना बिलाइखौ दुखा जायोना बिलाइखौ मानो खाबावनांगौरा फैगौ बोसोराव नोंसिना गया एसे द्लाम ओंखारबावगोनथ' बानायाखै माने मबाइलखौ माबायाखै बे मबाइल गोदान लानो नागिरबाय दं ओमफ्रायसो बानायग्रा जासिगोन होननानै होमबा लाखांबाय दां मबाइल गोदानखौनो दाख्लै खननै ना खनथाम भिडिअ हगारबाय लाखोना माखो दाख्लैबालाय फैसा दोननाय मोनदों गावसोरो पस्ट अफिसाव दोनदो ना लोगो नांनानै 40,000 खरि मोनदों खोमा सासेयाव 40 खरि मोनदों जासिगोन नामा नांबावगौ बिजौखौ खाबावदो बिजौखौथ' खागासिनो लवार गोरलै गोरलै दं नामा लवारा मालाबा मालाबा थायो बिजौआनो गैला माथो बोरो नोंथांमोन दंबावो आन्दायदों मैथा जारौ सिनायाबा मानसिफ्रा नाय दं नै जारौनि नाम नालाय जारौरौखा गैलालै माथो आन्दायजोब्बायसो आङो सिनायला ससमाया गानै बेलाय बेफोरनोथ' बिजौ गोनां ना ओइलाय बेफोरबो बिजौ दं आन्दायजोब्बायलै नंमारगौ हौवाफोरा जानायल' खामानि गैया मैगं खानायाव खामानि गैयानो गैखाया बोथिसे जाबाय नै बोथिसे ओइ देखो थांदो नोङो नांला बोथिसे जाबाय बोथिसे आं खानायखौ आन्दायना दंबावो नै बेलाय बिथिं दंबावो आन्दायोलै खाफेरिखायनो मोननै मोनथाम दंबावो लेवारबो दंलै जायगा लबार दाउआ मा गाबफैलाबायखोलै लकेल दालि खान्दानाव जाबायलै गैला खाजोब्बाय होमबालाय जाखावनोसै बे बुस्थुजों दिनै मैथा गोजा मैथा सिख्ला ना गोथां ओइ गावदांखानि मैथा सिख्ला लाग्रायाबो थाइसे संफिन लोगोफोर नाया एसेल'थार दिनै खुनुरुखुम होलागासे फेनलायोबा एसे बुरजा नुयो आरोना रिटन मोनबा हामसिगौ नंदोंमोनहां माइरं बायनो। बेजोंनो जागोन
दै गोथौद्रायनि जे गिजिजों नाखौनो मोनासै साथाम साब्रै गोथौ थोरोबो जे गारहरबाय गोदोगौ माने फिसा जाहैयो माबायानो जेयानो सिङाव होमबा दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो लोगोफोर दोनथ'बाय दे बाय बाय